हेल' लोगोफोर नोंथांमोनजों दिनै फेरेंगानि सायाव रायलायगोन। नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नाय कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम। फेरेंगानि सायाव रायलायगोन। रायजो राजाफोर, फेरेंगाया दाखालि बुंदों माखासे जोंनि बर'नि दैदेनगिरि एबा लिडारफ्रा बिजेपिनि संख्रि सोलागासिनो दङ होननानै फेरेंगाया बुंदों। फेरेंगा नोङो लाजिनांगौ। गावदि बिजेपिनि संख्रि गोबाबबाबो बेखौ सोलानांगासिनो दं, बेखौ थाल गैया फेरेंगाया। माबा मालायखौसो उल्था बुंदों। फेरेंगा गोसोआव ला, कीप दैट इन योर माइंड मिस्टार फेरेंगा। दिनैनि दिनाव इउपिपिएलआ बिजेपिनि अननायाव दिनै बिटिसिआव सरकार दादों। फेरेंगा बुजिबाय? दिनै बिजेपि गैयामोनब्ला, बिजेपिजों एलायन्स जायामोनब्ला बिटिसिनि नोंहा इएम जानो मोननायनि जेबो गल्डेन अपरचुनिटिसखौ मोननायबो नङामोन। बाट दिनैनि दिनाव आसरित मानसि फेरेंगाया सासे सेल्फिश लिडार। मानोना फेरेंगाया दिनैनि दिनाव गाव मा बुङो बेखौनो जेबो बुजिया। फेरेंगानि खोथाया मोनसेबो लाजाया, प्लास बिनि खोथाया मोनसेबो रज'आ। दिनैनि दिनाव रोखा बुंनो हायो, रायजो राजाफ्राबो नुदों बिजेपि प्लास इउपिपिएल एलायन्स सरकार आसामावबो आरो बिटिसिआवबो दिनैनि दिनावदि बिजेपि सरकारा संख्रि गोबाबखौ फेरेंगामोननो जाहोगासिनो दङ। जालालै जाला होनबाबो फेरेंगामोना बिजेपिनि संख्रि गोबाबखौ सोलानांगासिनो दं, जानांगासिनो दं। उफाय गैया। गोबाबानो दिनै फेरेंगामोनहा संख्रिखौ सोलानो गोनां जादों। दिनैनि दिनाव फेरेंगा नों माबोरै बुंनो हाखो? संख्रि सोलागासिनो दं होननानै बुंदों। नोंसोरसो एबा नोंनो फेरेंगा बिजेपिनि संख्रि सोलागासिनो दं। दिनैनि दिनाव जुदि बिजेपिनि संख्रिखौ नोंसोरो सोलायामोनब्ला नोंसोरो बेबायदि एलायन्स सरकारबो दानाय नङामोन आरो नोंस्रा बिटिसिआव सरकार दानो हानायनि जेबो जैगथा गैयामोन। फेरेंगा लाजिनांगौ। नोंसोर बायदि लिडार थानायनि थाखायनो दिनै जोंनि बिटिसिआव जेबो उन्नयन जायाखै। मालाबा हा सिजानो नागिरो, मालाबा थाखानाय हा हुखौ बिसोरो रिभिउ खालामनानै लानो नागिरो। दिस इज व्हाट काइन्ड अफ पलिटिक्स मिस्टार फेरेंगा। दिनैनि दिनाव बिजेपिनि अक्सिजेन लानानै बिटिसिआव सरकार सालायगासिनो दं। फेरेंगा एसे खोथाखौ सानै हनै बुंनाया मोजां। आदारवाइज नङाब्ला नोंहा बिग जिर' जागोन। अलरेडि जाखाबाय। आफ्टार 3 इयार्सनि उनाव फेरेंगा नोंहा गैला। सौ खामायखानानै लाखादो फेरेंगा, आरो नोंहा गैला। दिनैनि दिनाव फेरेंगा संख्रिखौ रावबो सोलायाखै, नोंसोरसो सोलागासिनो दङ। गोबाबथार नामा बिजेपिनि संख्रिया फेरेंगा? जायनि जाहोनाव दिनै फेरेंगा मोना गोबाबबाबो दिनै बिजेपिनि संख्रिखौ सोलानो गोनां जागासिनो दङ। फेरेंगा नोंनो सासे जोलैनि हांगार, जाथिखौ फाननानै जाग्रा। नामावल' जाथिनि मावदों, जाथिनि नाम लायो। उइ आर बर' जेब्लायबो फेरेंगाया बुङो। नै दाखालि फेरेंगा नोङो बबाव थैनानै थायामोन? बर'फोरनि न'खौ दि इभेकसन खालामदों, आलाय सिलाय खालामदों सरकारा, बिनि सायाव नोङो मानो जेबो इनिसियेटिभ लानो हायाखै? मानोना बिकज इउ आर ए इएम अफ बिटिसि, नोङो सासे बिटिसिनि इएम, फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम जानानै नोङो मानो जेबो खोथा, मानो अप्रेसिभ खालामनो हायाखै? मानो साउटिं खालामनो हायाखै? फेरेंगा नोंखौ मानिगौमोन आङो। बिजेपि सरकारनि हेंथायै दिनैनि दिनाव इउपिपिएल पार्टि एबा रन्जित बसुमतारी एबा फेरेंगा नोंसोर बायदि लिडारा जेबो बुंनो हाया। जुदि बुङोब्ला गाबोननो नोंसिनि सरकारा बायगोन, बेयो रोखा। स' रायजो राजाफ्रा कनसियास जानाया मोजां। सिनसियार जा। फेरेंगामोन बायदि दैदेनगिरिनि गोदै गोदै लेक्साराव गोजावनो नाङा। बिसिनि खोथाया मोनसेबो लाजाया, आनएक्सेप्टेबल आरो एक्सेप्ट खालामनानै लाजाया। फेरेंगाया गाव मा बुङो बेखौनो मोनथिया। रायजो राजाफोर, दिनै फेरेंगानि पलिटिकेल केरियारा जोबस्रांनो बारा गोबाव गैला। जोबस्रांनायनि लामायाव फैखाबाय, अलरेडि जोबस्रांखाबाय। फेरेंगाया जेबो
कुवालिटिनि मानसि नङा आरो बेनाव जेबो मेनार गैया फेरेंगाया सासे मेनारलेस जाखौ मोनो बेखौनो बुङो बेनाव जेबो साननाय गैया फेरेंगाया उइदाउट थिंकिं खोथा बुङो दिनैनि दिनाव सोर बिजेपिजों सोर एलाय सरकार दादों नोंसोरसो दादों फेरेंगा इउपिपिएलआसो दादों रावबोथ' दायाखै नोंसोरो जुदि बर'जों बर' दायोमोनब्ला बेयो मोनसे खोथामोन दिनैनि दिनाव नोङो बुंनो हागौमोन बाट दिनैनि दिनाव नोंसोरनो दि बिजेपिजों इउपिपिएलजों सरकार दादों बियो मा जाखो मा मिनिं जाखो बेयो फेरेंगा नोङो एसे सानै हयै बुंदोलै फेरेंगा लाजिनो सोलोंदो